खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बिटिआरनि डिपुटि चिफ मानव गोबिन्द बसुमतारी सार एबा भैरबकुंड समष्टिनि एमसिएलए गोबिन्द चन्द्र बसुमतारी सारा गावसोरनि समष्टिनि रायजो राजाफोरजोंनो गोबां सोंथि खालामजादों होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों भैरबकुंड ब्लक बिपिएफनि आफादगिरि शनेश्वर औवारी बिथाङा भैरबकुंड ब्लक बिपिएफनि आफादगिरि शनेश्वर औवारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना बिथांनिफ्रायनो आबुङै मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे मोनसे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय समाव दुर्भाग्यजनक 12टा बारनायनि उनाव 12टा बिदिनो 7-8 मिनिटआव दुर्भाग्यजनक इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेट मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो सासे बिपिएफ इउथनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेट मैयासो खादोंमोन जोङो बहुत दिन गोबाव जाबाय गुबुन राजनीति दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन खिन्थु मैयानिफ्राय जों खादों बे खानायखौ दिनै माखासे इउपिपिएलनि गुन्डाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि बिपिएफ राजनीति दोलोनि नांगोलनि फ्लेट सिम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय बेजों लोगोसे नांगोल फ्लेटजों लोगोसे गुबुन गुबुन राजनीति हान्जानि फ्लेटबो दंमोन बेयाव जेरै कंग्रेस दंमोन जेरै बिजेपि दंमोन बे बिथां राजनीति दोलोनि फ्लेटखौबो दिनै दानसिनानै गालांबाय आरो जोंनि बिपिएफनि राजनीति दोलोनि नांगोल फ्लेटखौबो बिसोर दानसिनानै गालांबाय दुर्भाग्यजनक बेबायदि खालामनो नाङामोन दे राजनीति दोलोआव जिखि राजनीति हान्जाया जिखि फ्लेट लायालासे राजनीतिखौ लोब्बा लाखियो बे फ्लेटजोंनो सिनायथि होयो बे फ्लेटखौ बेबायदि खालामनायनि थाखाय जों नायगाव इउथ बिपिएफनि सासे गोख्रों जोङो आइसि हिसाबै जोङो ओरैबायदि दुखु मोनदों बेबायदि खालामनाङामोन जोङो गारि नाम्बारखौ मोनदों गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' गारिया बोलेर' व्हाइट कालारनि S9874 बे बोलेर' गारिनि नाम्बारा दा बिथांमोना बेबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि खालामनाया बिराद दुर्भाग्यजनक जों माब्लाबाबो रावखौबो जोङो राजनीति दोलोनि हान्जाखौ जों अननाय खालामाखैमोन बा रावखौबो जों बखियाखैमोन बेबायदि जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा दे जोंनि बिपिएफनि नांगोलखौ बेबायदि दानसिनानै गालांबाय आरो बेजों लोगोसे बिजेपिनि पदमफुल बिबार सिम्बल लोगोसे कंग्रेसनि आखाइ सिम्बलखौ बेबायदि खालामनो थाखाय जों इउथनि गोख्रों सोद्रोमा बा गोख्रों लिडार हिसाबै जों बुहुत दुखु जनायबाय आरो जों ओरैबायदि सानबाय माने दिनै भटआ फैनो गोनां सेप्तेम्बर मासाव जानो गोनां भट बिसायख'थिया जोंहा बिटिसिनिया बेबायदि खालामनायखौ जों ओरैबायदि दुखु मोनबाय बिथांमोननि साननाय हनाया मा मोजां ना गाज्रि जों बेखौ बिराद दुखु मोनबाय बेबायदि खालामनो नाङामोन गोख्रों जोङो बेबायदि जुदि खालामनांगौब्ला जोङो थ' गारि नाम्बारखौ जों अलरेडि मोनखाबाय जों गाबोन थानायाव एफआइआर हैगोन फुङाव जेरैखिजाबाबो जों थानायाव एफआइआर हैगोन गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' व्हाइट कालार S19T9874 बे गारिखौ जों ओरैबायदि गोख्रों जों मोनबाय आरो ओरैबायदि हब्रा लांदों जों होसोनानै गोसोबा दोखो दोखो बुग्लिनो हायोमोन जों खिन्थु दुर्भाग्यजनक जों बिदि खालामनो साना खारन बिपिएफ राजनीति दोलोनि जोंनि मानव गेदेर हाग्रामा सारा माब्लाबाबो जोंखौ मानसि बुख्रुबनो थुख्रुबनो बिदि थिनाखै बा जों बावखुंग्रि समष्टिनि दनेश्वर गयारियाबो जोंखौ रावखौबो जेबो दाखालाम बिसायख'थि हिसाबै जोंहा देरहाखागोन बिथांमोना जेनगोनखौ मिथिनानै दिनै बेबायदि खालामनाया बुहुत गाज्रि जाबाय खिन्थु नेक्स्ट टाइम आरो बिदि खालामनांगौबा जोंबो मानिनाय नङा जों प्रसादजों थाङो जों नोंथांमोनखौ जेबो खालामनाय नङा जों बिराद दुर्भाग्यजनक जों दुखु मोनबाय इउथनि जों साफा साफा सोद्रोमा जों बेयाव इउथ अफिसाव थाग्रा गासिबो लिडारजों लोगोसे केडारफोरजों दङ जों दुखु मोनबाय जों गाबोन एफआइआर हैगोन बे बोलेर' गारिखौ गोजोन्थों जै बिपिएफनि नंखाय बाथ्रा दिनै जों बिटिसि जिथु सुक्ति जानायनि उनाव उदालगुरि जिल्ला हिसाबै गोदान जिल्ला गायसननो हादों आरो जों जिल्ला गायसननायजों लोगोसे जोंनि जिल्ला हेडक्वार्टार हिसाबै जोंहा जेसां अनुस्थान प्रतिष्ठान जानांगौ जों थांनाय 17टा बोसोराव जोंनि उन्दैमोननि सारनि दैदेननायाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोङो जिल्ला हेडक्वार्टार हिसाबै जों जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान नांगौ जों गायसननो हादों जेरै जोङो 30 बेडेड हस्पिटाल
जोङो 200 सिभिल हस्पिटाल जों बानायनो हाबाय जोंहा जेलखाना गैयामोन जेलखाना जों दानो हाबाय जोंहा ट्रेजारि अफिस गैयामोन जों ट्रेजारि अफिस दानो हादों जोंहा PWD रड्स बिल्डिं डिभिजन गैयामोन जों डिभिजन गायसननो हाबाय बिदिनो जों वाटार रिसोर्सनि डिभिजनबो जों गायसननो हाबाय जेसेबां जोंहा अनुस्थान प्रतिष्ठान नांगौ जिल्ला हेडक्वार्टार हिसाबै जों अनुस्थान प्रतिष्ठान जों गायसननो हादों बेथ' सैथो बाथ्रा जोंथ' बुंबाय थादों दिनै माबाया इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 2020 सनाव जेला जोंहा BTCनि जोंहा बिसायख'थि जादोंमोन बेयाव बिथांमोना बिटिआरनि जि सुक्ति जाबाय बे बिटिआरखौ लानानै गोबां सिमां नुहरदोंमोन दिनै न'खर न'खर साख्रि होनाय हा पाट्टा होनाय बाथ्रा दिनै बिथांमोना बे सरकारि स्कुलफोरखौ सरकारि खालामगोन होननानै बुंदों गामि गामि ट्रेक्टर पावार टिलार राननायनि बाथ्रा बुंदों 40टा समष्टिखौ 60टा समष्टि दानायनि खोथा बुंदोंमोन दिनै आइजोफोरनो बिथांमोना 75,000 फैसा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दिनै जेबो मावनो हायाखै आरो जायनि थाखाय दिनै इउपिपिएल हानजाखौ दिनै रायजो राजाफ्रा फोथायला आरो जायनि थाखाय दिनै बिपिएफ राजखान्थि हानजाखौनो नागिरफिनदों हाग्रामा महिलारिखौनो चिफ महरै दिनै नागिरफिनदों रायजो राजाया दा जोङो हानजा हिसाबै जोंनि जिथु प्रिन्सिपाल आइडिय'लजि बेखौ लानानै जोङो गामि गामि जों हाबदों आरो रायजो राजाजों जों मोगा मोगि सावरायनाय जादों आरो रायजो राजानाव जोङो खुला भाबै जों सोंदों जे थांनाय जि इउपिपिएल सरकार बिथांमोननि सायाव नोंथांमोना मानो खुद्रि सारदों दा रायजो राजाफ्रा बुंदों जे बिथांमोना जिफोर बाथ्रा होदोंमोन दिनै बिथांमोननि बाथ्रा होनायखौ जों दिनै खामानि मावनाय नुवाखिसै आरो जायनि थाखाय जों बिथांमोननि सायाव जोंहा फोथायनाय गैलिया दा बेनिखायनो नोंथांमोनखौनो जोङो फोथायदों आरो नोंथांमोना जिफोर बाथ्रा होदों दिनै हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ संस्थापन होनायनि नामाव 100 कौटि बोसोराव रां बाहायनायनि खोथा बुंदों दिनै बोसोराव मोनसे BTC समष्टियाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 1 कौटि करि जि बाजेट लानानै दिनै रां अनसुंथाइ होनो नागिरदों दिनै बोराय बुरैफोरनो जिथु मोनसे पेन्सन सिस्टेम जों होनो नागिरदों दा बेफोरबायदि गोबां जोङो जौगाखांनाय जि स्किम दिनै जोङो जि मोनबा गेरेन्टि होदों बेखौ दिनै रायजो राजाफ्रा फोथायनानै दिनै लोब लोब लैहोर लैहोर दिनै गाव गावनि पार्टिखौ नागारनानै जोंनि बिपिएफ हानजायाव दिनै जयनिं जागासिनो दं दा जोङो बिथांनि आखायाव फोरमान गैया दिनै जोङो गावहरनिफ्राय लानानै सागुलिजारसिम जों जेसेबां गामियाव दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो हांख्रायगासिनो दङ जोंसो दिनै हाबख'नो हायाखै दिनै जोंहा गबिन्द सारा बबे ओनसोलाव गाव होखारजाहरदों जोंनाव प्रमान दं दाखालि बावै बान्दोरगुरियाव मोनसे आइजो आफादजों बिथाङा सोंजादों जे नोंथाङा दिनै जोंनि गामियाव जोंनि मन्दिराव दिनै 2 लाख थाखा होफैदों जोंहा बेखौ गनायो खिन्थु नोंथाङा सारि बोसोर जोंनि रायजो राजाखौ जोङो सुखआव दं ना दुखआव दं नोंथाङा खबर लाफैयाखिसै दिनै बिसायख'थिनि सिगां नोंथाङा जिथु 2 लाख होनानै जोंनि भटखौ नोंथाङा मोननायनि जि असिलायै दिनै चेकखौ होफैदों दिनै जों बे चेकखौ लागोन खिन्थु नोंथांनो जोङो भट होआ होननानै बिथां आइजोफोरा बुंनायखौ जों प्रमान दं